जतो नाई तंगनाय ताखो बुखुक सोनो सिनि बखानि जाति YouTube channel हाय लासक फिउ जों तिनि थाइसुक मसक ख्लाय लानाय ते थाइसुक गथंनि सरबत बख्लाय नं लायनाय गे निरक तिनि भिडियो न याफांनि सिमि पाइथक जरा गरंगै नाय तंगदि ते सिनि चैनल बाय जेफ्र फानक गरंगै तंबायदि के ताबक थाइसुक हेलाय थाइसुक मसक ख्लायग्रा नायके हाय तेस्रा सा तंगै मालाय लायफिनाय थाइसुक सनाबाय जाफ्रावनो अनबुसखांगो नसं जाय फनंनाय थाइसुक हेलायना हा सरबत ख्लायजाकनाय तक फेरायनाय फैग्रान जिनि थाइसुक मसौले थाइसुक मसौ सनाबाय पाइलहा आनिसरा इनके सामिस पैसा लांसुतों आंके सामिस पैसा थकजाया याक बाय मासा मानन थकजाको बंके आंके याक बायने जानाय इनके थाइसुक मसौ सावै मसरियक फरंके अम आनिसरा इनके नस्त्र बाय नंग लांसुतों आंके बत्र बाय नंग थकजाया हाय ग्लास बाय नंगनाय अमंके थाइसुकनि सरबत ख्लायजाक इनके जों तक थाइसुक मसौ सालायसिनाय थौला तक सालब्रै सालबा हायराव खना भिडियो को ताला रमाया आंगै तंगो तमानि हमले आं नगो करै आंगै तंगो फुआयो थांला हांके सारै सफायो म हायराव नगो मातंया जरा आंगै तंगो के सामंनि बांगैनो टोटल भिडियो रमाया आंके तंगै सकरै हाय बखा तंग थया बखा सांया हाय मातंग हापन जरा माफ्रो से मारो नायनि रक नायसिङै इसा खालाबै नाय तंबाय जरै मखैबा किसनि थग मुंसे खै माने कतै मा के साल हांके मखैरं थगया किसा कखै खेबसान नांग तो तैसा करा रबो ब थाइसुक ने सरबत ख्लाय खावो के ब थाइसुक सरबत थग जागान सराय मसरं के आसु बसा थामाया बिदि र ख्लायने ब हायनो जरा रमा मान नांग के जरा के किसा केसेने बखाव मुसुक मानि तंगमानि बायसे निरक जतो नाय तंगाय लोकरंग न हाजाक मानि बांगैसे आं भिडियो ख्लायो रक्सा बोरै नखं हखं खाजाक के निरक जतो नसियो नखं हखं न जों बाहाय के नायकलानि नां केसराय गनां केसराय न बाहाय बाहाय मा ख्लाय मत जतो सियो न केसरायनि स्कुल खुलक जा के स्कुल रग रयन नांग के फयो दायति बासाय मामि सुं नांग सराय तोयनि नांग हाय नायनि समय के मा नायफिलांखा के फोरोंनि बनांख के टिउसन र जां के टिउसन र तोय नाय हम हायरं मांग तै नावनि सामजा तमान मा ख्लायलायो हाथि मा ख्लायनि रेशन रग जरा जरा माति साय हम हायखेन पाइलाया बखाव मुसुक मानि तंगमानि बाय निरक जतो बाय सिनेवे कहा करं के तंगानि मुसुक मानि बायसे चैनल न खुलगै जरान के सेनि बिसिंगो फाना ख्लाय तंगलाय जाव उनखन रमनि तन सुबा मंबायने असु जरा नखं ताबा किसा तो साय तंगा आगे जतन सागो ख्लाय के सियो हम हाय चैनल खुलगया प्र बैनि थुंप्रय थिति ख्लाय पाइजा भिडियो एडिट खाय पाइजा के रमान न स्नोक मानिबा ख्लाय सासा हाय के मा तंगो आं गायसे रक जतो नाय तंगनाय जतो यूट्यूबर रक जतन अम हाय नंजांनाय ख्लाय जों खाका मानि बस ख्लाया कैमरा स्टैंड बाय के साइन साइसं भिडियो मा ख्लाय के आनिसरायबो लगेर फ्रंके रो हापन सराय बावाय से के सेले जागो के कैमरा ऑन ख्लाय रगरा दे रखं पन खायमे या रहि खाया के साइन साइसं ऑन ख्लायाने ऑफ ख्लाय फियाने साइसं मा खायमन न बांकोबो yang rong do wakai bai har bus kan ron bai suar sai ma tong chu riok sala ka sate hai mo samne masara bu riok ha tang ke thai chok ni ma sorbat sna man na nong sine gathang foron simi sorbat khlai jeng thai chok rong na nong man thai chok fere man da sa khono ma liata mixer ख्लाय नागै चिनी सर जाक्रा सरबत नंग याको सानि मसो किसारियक हा तांके सरबत नंग पाए मसो बास रियक रिया भिडियो नन रक जतो याफांनि सिमि पाइथाक जरा करंगै नाय तंगमानि बांगै जतो न खाको बाय खा हा माया पाव अम हायखिन करंगै चिनि चैनल नाय तंबाय दिते सुबाय तंबाय दि तिनि भिडियो आसु जरा तै नांलां सितों बसकांनि सालराव हाय दायति दायतिनो हामालाय लायफिनाय
जोंनि थानायाव उकगनो रावनि tingni video no अरन मथाक्सिने जतन खोनका सिम चैनल न सब्सक्राइब लाइक सब्सक्राइब पे शेयर खाबे